गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ मुलुगनां रेसलिं बडी इउनाइटेड वर्ल्ड रेसलिंआ भारतनि खमलायग्रा गेलेगिरिफोरनि सोमावसारनायखौ दुखु मोननाय फोरमायदों। मुलुगनां रेसलिं बडी इउनाइटेड वर्ल्ड रेसलिंआ भारतनि खमलायग्रा गेलेगिरिफोरनि सोमावसारनायाव बिसोरनि सायाव दिल्ली पुलिसनि गाज्रि आखु दिन्थिनायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। UWWआ WABनि गाहाय ब्रिजभूषण शरण सिंहनि सायाव देहायारि गाग्लोबनाय हेंथायै अजद होनायाव नायबिजिरनो दाबि खालामनायखौ फेलें जानायखौ दुखु मोनदों आरो सरकारखौ जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो खावलायदों। आबादफोराव पेस्टिसाइड बाहायनायनि सायाव 5 जुननिफ्राय नायबिजिरसिगोन। आसाम सरकारा थांनाय 30 मे खालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनो फोसावना होनाय बायदिब्ला मैगं थाइगं आरो आबाद फोथाराव बाहायनाय पेस्टिसाइडनि सायाव 5 जुननिफ्राय रायजो नाङैनो मोनसे नायबिजिरनानै आनजाद नायनाय हाबाफारिखौ लानाय जागोन। आसाम सरकारनि मोनसे एफिडेभिटनि गेजेरजों गोजौ बिजिरसालिनो फोरमायथिना होनाय बायदिब्ला बाबा एटमिक रिसार्च सेन्टारनिफ्राय गासै गं 200 किटफोरखौ आनजाद नायनो लाबोदों। बे आनजाद नायनाय समाव सरकारा टेस्ट सेम्पलआव मोननाय पेस्टिसाइडनि सायाव मोनसे फाइल गथायना होगोन होननानैबो बुंदों। अरां माहारियारि हाग्रामायाव होखारस्रांनाय हाबाफारिया दिनै 3 सानाव आगान होबाय। अरां माहारियारि हाग्रामायाव थांनाय माखासे साननिफ्रायनो आयेननि बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारस्रांनाय हाबाफारि लागासिनो दङ। बे हाबाफारिया दिनै 3थि सानाव आगान होबाय। गासै 132 न'खौ सिफायनानै 1020 बिगा हाखौ उदां खालामनाय जागोन। मोनसे खौरांनि बायदिब्ला सनितपुर जिल्ला खुंथाया दिनै बाटली मुस्लिम साराव होखारस्रांनाय हाबाफारिखौ आखायाव लादों। डिमाकुसि बरंगा जिल्लायाव गंसे 709 ट्राकनि जाब्रबथाय, सासे आइजोनि जोखोम, खुनुरुखुम जिउ रैखा। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि बरंगा जिल्लायाव गंसे 709 ट्राकनि जाब्रबथायाव गंसे न'खरा बायग्र'लाङो। दिनै फुंनि 4 रिंगासो समाव इउटि रडजों बे ट्राक बेटारि माल लाना तामुलपुर फारसे फैगासिनो दंमोन। नाथाय डिमाकुसि बरंगा जिल्लानि पिपल हलि मुंनि जायगायाव लामा जिङाव न'लुनानै थानाय गंसे बर' न'खराव बेसेबा गोजाननिफ्राय गुबै लामानिफ्राय जानगारना न'आव सौग्रावहैयो। मख'जायोदि फुंनि समाव न'खरनि बिगोमाफ्रा सिखारबायमोन, नाथाय सासे आइजो गथ'आ उन्दुग्लांना दंमोन। सौग्रावनाय सोदोब खोनानानै न' सिंनिफ्राय बायजोआव ओंखारबोनानैसो जिउखौ रैखा होनो हायो। अब्लाबो गोबां दुखु मोननाङो होनना मिथिनो मोननाय जादों। उनाव डिमाकुसि मडेल हस्पिटालाव देहा फाहामथाय होगासिनो दं होनना बे समाव ओनसोलनि सुबुंफ्रा मिथिहोदों। बर' हारिनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां। बाङालि, राजबंसि, असमिया, एससि आरो गुबुन गुबुन हारिनि मानसिफोराबो दानिया बिटिसिआव हा बायनो हायो। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। भारतआव बांलादेशनिफ्राय फैनाय हिन्दु बाङालिफोरखौ अयनाय खालामनाङा, जों गासिबो हिन्दु बांलादेशिफोरखौ बजबनानै लानांगौ, बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। क'क्राझाराव फिन सिखावनि उदखार, गलानि केस बाक्सआव खावनालांदों सिखावफ्रा। क'क्राझार सहराव मोनसेनि उनाव मोनसे सिखाव खावनाय जाथाया सोमजिदों। बे खेबाव क'क्राझार सहरनि सान्थि नोगोरनि बिबेकानन्द लामानि 3 नं वार्डआव थानाय गंसे गलायाव सिखाव खावनाय जाथाया सोमजियो। थांनाय हराव सिखावआ गलानि थालाखौ बुफायनानै गलायाव थानाय केस बाक्सआव खनलाङो। गलायाव सिखाव हाबनाय जाथाया गला बिगोमाखौ जिंगायाव खोख्लैदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सुबुं रोगाग्रा बासआव गान्जा हमनो हादों। गसाइगावनि श्रीरामपुराव हराव दावबायग्रा बासनिफ्राय पुलिसा गान्जा हमनो हादों। मेघालयनिफ्राय फैनाय गंनै बासनिफ्राय गान्जाखौ हमनो हायो श्रीरामपुर पुलिसा। सिमा 5 स्टार ट्रेभेल मुंनि WB73F3135 नम्बरनि बास आरो जाय रामकृष्ण मुंनि हराव दावबायग्रा गंनै दावबायारि बासनि दावबायारिनि बेगनिफ्राय गोख्रों सुग्रोमनायनि गेजेरजों मोननो हायो गान्जानि पेकेटखौ। क'क्राझार जिल्लानि 2 नं पगिराग्राम बिटिसि बियाबनि गुवाबारियाव डिलार रहिमा बिबिनि हेंथायै गोख्रों बिजाथि फोरमायदों रायजो राजाफ्रा। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा माइरं खम होनायनि गोख्रों खुद्रिस जानाय दिन्थिफुंदों। क'क्राझार सहराव थानाय आदार जगायग्रा बिफाननि मावखुलियाव धरना होना रहिमा बिबिनि हेंथायै गोख्रों बिजाथि फोरमायदों रायजो राजाफ्रा। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै मुंख्लं न'खरफ्रा सरकारनिफ्राय थाबैनो रांखान्थि अनसुंथाइखौ मोननो हास्थायदों। सरकारा मुंख्लं न'खरनो खोथा होनायखौ फालियाखै। थाबैनो मुंख्लं न'खरनो 5 लाख रां अनसुंथाइखौ होनो खावलायदों बडलेण्ड मुंख्लं न'खरा। क'क्राझार आरो चिरां जिल्लानि बडलेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं न'खरफोरनो थाबैनो 5 लाख राङारि अनसुंथाइखौ सरकारा होनांगौ होनना दाबि दैखांदों बडलेण्ड मुंख्लं न'खर गौथुमनि लोगो आफादगिरि असिन बसुमतारिया। मख'नो गोनांदि सरकारा खोथा होदोंब्लाबो गोबाव खालामगासिनो आरो नांगौ बायदि गुरुत्व होआखै होनना गौथुमा बुंदों। लोगोसे बेखौबो बुंदों मुंख्लं जालांनाय न'खरफ्रा गोबां नोरजिया आरो दुखुआव दङ। जुदि अनसुंथाइखौ मोनोब्ला गाहाम जागौ होनना।
नोंथांमोनाबो हाग्रानि मैखुन जायो नामा? जायोब्ला सांग्रां जादो। गलाघाटआव हाग्रानि बिसगोनां मैखुन मोनजाफ्लांना सा 10 सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जादों। 15 सटाजान बागान आरो सासेया मेरापानी ओनसोलनि जोखोम जानाय सुबुंफोरखौ गलाघाटनि शहीद कुशल कुनवार सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो। तामुलपुरनि कुमारिकाटा खैरानायाव हमजादों सानै दुथां मोसौ सिखाव। बाक्सा जिल्लानि कुमारिकाटा पुलिस बिफाना हमनो हादों सानै मोसौ सिखावखौ। थांनाय हरनि समाव कुमारिकाटा खैरानी गामिनि सोमलाल किस्कुन नखरनिफ्राय सानै दुथां सुबुङा गलिनिफ्रायनो मोसौखौ खावना लाना थांदोंमोन। हरनि समावनो बागानपारा फारसे लाना थांबाय थानाय समावनो रायजोफोरजों हमजायो सानै मोसौ सिखावा। बेनि उनाव बागानपारा पुलिसनो खौरां हरनानै सिखाव सानैखौ हमना दोनो। हमजानाय सानै मोसौ सिखावखौ हामजुल हक आरो साइदुर रहमान होनना मिथिनाय जादों। नखरनि गलिनिफ्रायनो मोसौखौ खावना लाना थांनायनि हेंथायै सोमलाल किस्कुआ कुमारिकाटा पुलिस बिफानाव गसर थिसनो आरो बागानपारानिफ्राय कुमारिकाटा थाना फारसे हमनानै लाबोनाय जायो मोसौ सिखावखौ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उदालगुरि जिल्लानि टंलायाव उदालगुरि जिल्ला राभा फरायसा आफादजों लोगोसे राभा माहारियारि आफादनि जुथाइ बानजायनायाव जन्मुनि राभानि थैनायनि न्याय हास्थायनानै खानाय सिननाय हाबाफारि बानजायदों। एसआइ जन्मुनि राभानि न्याय मोननांगौनि दाबि खालामनानै आर्ट्सनि गोख्रों सोमावसारनाय। एसआइ जन्मुनि राभानि सोमोनांथावै थैनायनि रायजोआरि सारादु खुंनाय समावनो दिनै गोख्रों बिजिरसंनाय दाबि खालामनानै लोगोसेनो सुथुरखौ नोजोर होथावना साजा होनो थाखाय दिनै टंला नोगोरनि सारियालियाव जिल्ला राभा फरायसा आफादजों लोगोसे राभा माहारियारि आफादनि जुथाइ बानजायनायाव खानाय सिननाय हाबाफारि बानजायो।